Hello guys, welcome back to the channel. So नोंथांमोनखौ बे आंनि रिमल ब्लग YouTube चेनेल आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरनायनानै लाजाबाय guys. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ guys. ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय ब्लग भिडिअ नङा। नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो मोनथिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन? फेसबुकआव भाइरेल जाबाय थानाय भुमिकानि भिडिअनि सायाव आरो इन्टारटेनमेन्टआ हिन्जावखौ मा बुंदों बेनि सायाव आरोना गाइस। थ' फेसबुकआव नुखाबाय जानांगौ भुमिकाया इन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ जावदों। थ' गाइस मानि थाखाय रायखो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायबानो गासिखौबो बुजिगोन आरोना। थ' नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। इन्टारटेनमेन्टनि हिन्जाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टआ होलाबायखा मिथिबाय। थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों। फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना। आं नोंनि फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय। नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय। मेल्ला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय। आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ? आंखौ बदनाम खालामनो दा नागिरखा मिथिबाय। मोनगोनबो थांनानै दोखो दोखो मिथिबायना। आंखौ माथा गरम दा खालामखा। जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ? हो? आंनि गोसोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा? आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला मोनला आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिथिबाय। जानला मोनला बेबायदि दाहोखा मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो। नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं नाम्बारखौ मोनाखै आं खिन्थु होनखायो आं सोबाहायजोबगोन आं मिथिबाय। बुग्लिहैगोनसो खोथा गैखाया। जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया मिथिबाय। खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना मिथिबाय। हिनजाव मानसि जोङो मिथिबायना। गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिथिबाय। आंखौ बदनाम दा खालामखा मिथिबाय ना। थ' गाइस मानि थाखाय रायदो होनोब्ला नोंथांमोनाबोथ' नुखाबाय जानांगौ। फटक जरा खेबदोंमोन आरोना। नालिया भुमिकाजों खेबजादोंमोन ओमफ्राय बेखौ नुनानैनो मोनसे पस्ट होनानै पस्टनि गेजेरजों रायदों आरोना नालिनि हिन्जावा भुमिकाखौ। ओमफ्राय बेखौनो रागा जानानै भुमिकाया दा नै भिडिअखौ क्लिप्सखौ होफिनदों आरोना गावनि फेसबुक पेजआव। ओमफ्राय गाइस बिनि उनाव मा जाखो मा माखो मिथिलायला। आरोबाव नै जोंहा नालिया हिन्जावखौ माबायदि गाज्रिथार रायदों गाइस। थ' नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाबानो जाबाय गाइस माबायदि रायदों आरोना नालिया नाय। गोसोनाय गैया बैथालि खृष्टानजों उन्दुहैनो बिमाजों नायफैजानानै लाजियाखै बैथालि गुन्दि आंनाव खुनु फैनाङा मिथिबाय रायजोफोर खुनु हिन्जावजों लिंक गैला दिनैफ्राय हिन्जावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरोना खुनु आं हिन्जावजों लिंक गैला दिनैफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव दाथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिन्जाव गैया होनना सानना लाजोब गासिबो आरोना रायजो राजाफोर। माने गाइस नालि ब्र'आ ओरैबायदि रायदों आरोना हिन्जावखौ गाज्रि सोदोब बहननानै रायदों आरोना गाइस। बुंथाव जाया खोन्थाथाव जाया बिराद गाज्रि रावै रायदों आरोना। थ' मानि थाखाय बिदि जाखो गाइस बिसोर सानदों आंनो नांला आंनि हिन्जावखौ नांला डाइभर्स होनसैबो होनलायलायदों आरोना भिडिअनि भइसनि गेजेरजों। थ' गाइस दिनै बिनि सायावनो भिडिअ लाबोबाय आरोना। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाखाबाय गाइस। थ' बिदिब्ला दिनैनि थाखाय बेनोमोन गाइस। नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनगोन गाइस। बाय बाय। दिनैनि थाखाय बेनोमोन गाइस।